वेलकाम टू दारागाव पिकनिक स्पट। दारागाव पिकनिक स्पटसिम नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ'आव नोंथांमोननो दारागावनि पिकनिक जाग्रा थावनियाव लानानै फैदों। भिडिअ'खौ नोंथांमोना नायलांदो जोबजासिम। 2021-2022 मायथाइनि देग्लायनि बे पिकनिक जानाय थावनिखौ फैगौ 19 दिसेम्बर खालारनिफ्राय बेखेवनायनि बाथ्रा दङ। नाथाय बेनि साननैसो सिगांनो आं बे भिडिअ'खौ लाफैग्रोनाय जादों। बेहाय फैनानै नायदिंनाय जादों। नोंथांमोना नायलांदो माबायदि आथिखालाव थासारिया दङ। मैदेरनि बेयो खि गोथां गोथांथार। मा बाबु? अबे? नोंथिं फैदों मैदेरलाय? मैदेर फैबायनो। नेलसन दारागाव मैदेर फैदों पिकनिक जाग्रा जायगायाव। जायगानि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला बेहाय माने सानफ्रोमबो फैयो, सानावबो मोनायावबो। नोंथांमोनाबो फैयोब्ला पिकनिक जानो मालाबा नुसननोबो हागौ, भाग्यआव दङब्ला, खाफालाव दङब्ला। साननैसो उनावनो दारागावनि बे पिकनिक जाग्रा थावनिखौ बेखेवसिगोन। नोंथांमोनाबो फैनानै दारागावनि पिकनिक जाग्रा थावनियाव फैनो हायो। मानोना होनबा साननैसो सिगांल' बेखौ लामाखौ बेखेवनानै होदों आरो साननैसो उनावनो नेमखान्थि बायदि बे पिकनिक जानायनि जे हाबाफारि बेखौ बेखेवनानै होगोन। नोंथांमोना फैनानै रंजाफैनो हायो। बेहाय मैदेर आरो गुबुन गुबुन जुनारफोरखौ मोनो। गोबाङानो बुङो बेहाय लख्राबो दङ। नोंथांमोना फैनानै बेहाय पिकनिक जाफैनो हायो। लामाया आथिखालाव मोजां जाबायानो। दैया बांद्राय गैया, अब्लाबो पिकनिक जानो थाखाय बेखिनि दैजोंनो नोंथांमोना रंजाफैनो हायो। दारागावनि पिकनिक थावनियाव दा गलाफोरखौ होनाय जाबाय, जेराव नोंथांमोना नोंथांमोननि जानो लुबैनायफोरखौनो मोनफ्रामजोबगोन। दै, साहा, मिथाइफोरजों लोगोसे बिस्कुट, चक्लेट बायदि बायदि। लोगोसे बेहाय फेग्रा मुवाखौबो खायसे गलायाव दोननायखौ नुनो मोन्दों। फेग्रा मुवाजों लोगोसे बेदरफोरखौ एवनानै सावनानै होनायनि राहा खालामनायखौ नुनो मोन्दों। बेखायनो नोंथांमोना बे पिकनिक थावनियाव फैयोब्ला जानो लोंनो जेबो जिंगासिनो नाङा। मोनाबिलि जानाय लोगो लोगो गुसु बाराबो बारो आरो मोनाबिलियाव बेहाय दा डिसेम्बर दानाव जोबोर गुसु जायो। नोंथांमोना फैयोब्ला
जेकेटफोर लाना फैखानाया मोजां मानो होनोबा थाबैनो बे जायगायाव गुसुआ जायो बारा बारो। दैमानि दैखौ बोखांदों? लोङो ओइ पाइपखौ बस'बाय थायो ए हाथिया बस'बाय थायो। बेखायनो माने दैमानि दैजोंनो लोंनाय खालामसै सरनानै। लोंबाय थायो जेब्लाबो। दैमानि दैया सरो ना? सरो। दा पिकनिक थावनिनिफ्राय माने गाहायनि बे दैनिफ्राय जोङो एसे गोजौआव गाखोफिनसै माने गोजौजों गाखोलांनानै जोङो फिन गुबुन मोनसे लामाजों जों नायहैगोन। दा फैलायबाय जोङो दारागावनि पिकनिक जाग्रानि सानजा खर'जों। बे सानजा खर'नि गोजौनिफ्राय माबायदि नुहुरो नायदो नोंथांमोना। नायनोलाय जायगाया समायना, बाराबो बारदों गुसु गुसु, जोबोर मोजां मिथिंगायारि महरा। नोंथाङा फैनानै पिकनिक जाफैनो हागौ। भिडिअ'आ दिनै एसेनोसै, गोजोन्थों।